हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आंनि आंगो लोगोफोर जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार अफ इंडिया नरेंद्र मोदी बिथांखौ USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ वार्निं होदों। यस लोगोफोर बे खोथाया सैथो नंखाय नङा खोथाजों बाथ्राजों USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ जोंनि भारत हादरखौ वार्निं हरदों। मीन्स प्राइम मिनिस्टार अफ इंडिया नरेंद्र मोदी को वार्निं हरनाय मीन्स जोंनि भारत हादरखौ वार्निं हरनाय लोगोफोर जोंखौ वार्निं हरनाय नङा होमबा जों भारत हादरनि सिङाव थानाय माने जों गासिबो भारत हादरनि नागरिक नङा होमबा स' जोंनि भारत हादर माने रायजोखौ USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ वार्निं हरदों। मानि थाखाय वार्निं हरखो माब्ला बे वार्निं हरनाया जाखो मा जानो थाखाय आं माखासे खोथा बाथ्राखौ फोरमायनि नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। लोगोफोर बे बाथ्राया बारा गोबाव जायाखै निउसाव आपडेट होनाया नोंथांमोना निउस नायदोंब्ला नुदों जानांगौ आरो गुगोलाव सार्च खालामनानै ला नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोफोर बारा गोबाव जायाखै USA आव मोनसे प्रेस कनफारेन्स जादोंमोन। बे प्रेस कनफारेन्स जानायावहाय सासे रिपर्टारा सोंदोंमोन हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ जुदि भारत हादरनिफ्राय USA आव जुदि हराब्ला अब्ला मा जागोन नोंथाङा मा खालामगोन स' बेयावहाय USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ गरमै बुंबाय कि जुदि भारत हादरनिफ्राय हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ हराब्ला that would be okay but there may be retaliation माने फाइटिं माने काउंटार एटेक जागोन जुद्ध जागोन होननानै बे बाथ्राखौ बुंबाय रिपर्टारफोरनि सिगाङाव। स' जुदि जोंनि भारत हादरा जुदि बिसिनि USA नि जायगायाव जुदि बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ हराब्ला जुद्ध। स' बे वार्निंखौ जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार अफ इंडिया नरेंद्र मोदी बिथाङा खोनासंनानै सिरि थागोन नामा? बे गोबां साननो गोनां बाथ्रा दा बिथाङा मा सानदों बिनि सायावसै बाट जों जुदि निउसखौ नायफिनोब्ला जों बेखौ मोननो हागोन कि बिथाङा प्राइम मिनिस्टार अफ इंडिया नरेंद्र मोदीया मा होनगोन। बाट USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ जेब्ला रिपर्टार सोंनाय समाव बे बाथ्राखौबो बुंदोंमोन जोंथ' मोजाङैनो रायज्लायगासिनो दङ भारतनि प्रधान मन्त्रि नरेंद्र मोदीया मोजाङैनो बाथ्राखौ रायज्लायदों आरो दैथायहरगोन बायदि बुंदों जुदि दैथायहराब्लासो बेवहाय काउंटार एटेक जागोन होननानै बे बाथ्राखौ बुंदों लोगोफोर गोबां गिनो गोनां जानानै दङ। हाइड्रक्सिक्ल'रक्विनआ मा बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ USA मानो इसेबां डिमान्ड खालामदों लोगोफोर दासान्दि जोंनि बुहुमावहाय मोनसे ओरैबायदि गेदेर भाइरास साग्लोबसारनानै दङ नोंथांमोना जायखौ मिथियो बेनो जाबाय कर'ना भाइरास फुरा बुहुमखौनो लकडाउन जानायाव मजबुर खालामदों भारत हादरा लकडाउन जानायाव मजबुर खालामदों भारत हादरखौ आरो बिनि गेजेराव जों गोबां खस्थ'यै दासान्दि दंगासिनो दङ नङा होमबा स' बे कर'ना भाइरासआ USA आव गोबां मानसिनाव साग्लोबसारनानै दङ गासै 10,000निबो बारा सुबुङा USA आव थैबाय दासिम आरो 3.6 लाखनिबो अभार सुबुङा बे भाइरासजों साग्लोबजानानै दङ। दायो USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ गोबां सिरियासआव दङ मिथिबायना गोबां टेनसनाव दङ मिथिबायना गावनि USA नि थानाय माखासे सुबुंफोरखौ बोरै बासायगोन गावनि USA नि रायजोनि सुबुंफोरखौ बोरै बासायगोन। लोगोफोर हाइड्रक्सिक्ल'रक्विनआ जेब्ला नोङो बेमार जागोन जेनेबा मेलेरिया बेराम जागोन अब्ला जै मेलेरिया बेमारखौ सोखानो थाखाय हाइड्रक्सिक्ल'रक्विन मेडिसिनखौ बाहायनाय जायो लोगोफोर। स' बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनआ मोनसे राहा बायदि जानानै ओंखारदों होननानै बुंदों बे कर'ना भाइरासनि थाखाय। स' लोगोफोर दायो एलाउ होथ'वाखै अथ'रिटिया एलाउ होथ'वाखै वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेसना बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ इउज खालामनो दासिबांहायबो एलाउ होथ'वाखै थेवब्लाबो USA नि प्रेसिडेंट डनाल्ड ट्राम्पआ बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ बिहरदों डिमान्ड खालामदों। दासान्दि अस्ट्रेलियायावबो हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौनो इउज खालामगासिनो दङ आरो दासान्दि USA आवबो बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ इउज खालामगासिनो दं बाट बिसोरनियाव गोबां खम बिनि थाखायनो जोंनि भारत हादरनिफ्राय बिहरगासिनो दङ लोगोफोर जुदि भारत हादरनिफ्राय बे हाइड्रक्सिक्ल'रक्विनखौ हराना अब्लाना जुद्ध जागोन। गोबां गिनो गोनां बाथ्रा ओजों फारसे जोंहा कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै दंखायो आरो बिनि गेजेराव गुबुन फारसे USA नि प्रेसिडेन्टनिफ्राय धमकि दा जोंनि प्राइम मिनिस्टार अफ इंडिया नरेंद्र मोदी बिथाङा सिरि थागोन नामा बे रावहाय मागोन बेखौ जों बुजिस'नो हाया बाट बेबायदि ओरैबायदि खुला खुसा डाइरेक्टलि रिटेलिएसन होगोन होननानै बुंनाय लोगो लोगोनो माबा दंबावो बुहुमावहाय देरसिन गोहोगोरा साइन्टिफिक टेक्न'लजि गोनां USA खौनो होननानै बुंनाय जायो जोंथ' आरो बिसिनि फिसा होननानै नङा होमबा बुंजायो। स' दायो मा जागोन नेक्स्ट आपडेटआव आं नोंथांमोननि सायाव खोन्थागोन दायो बेखौनो खोनासंनानै आं माने नोंथांमोननि सायाव खोन्थाबाय बिराद गिनो गोनां बाथ्रा बाट
मोनसे बेखौ गोसोआव लाखि हाइड्रक्सिक्ल'र'क्विनआ मोनसे राहा लामा जानानै फैगासिनो दङ नैबे कर'ना भाइरासनि थाखाय मिथिबायना बे कर'ना भाइरासनि थाखाय स' लोगोफोर खुलुमबाय दोनथ'नाय जाबाय